दिनै जों बिटिसिनि नैबे एसेमब्लि जिरायग्रा न'आव सानसेनि हाबाफारि लानानै मोनसे एसेमब्लि सेसन जिरायनाय जादों। गाहायै मोननै आयदाखौ सावरायनो होननानै दिनैनि एसेमब्लि सेसनखौ लेंनाय जादोंमोन। मोनसेया जाबाय एसडि बाजेटनि सायाव जोंहा हाउसनिफ्राय बयनिबो खौसेयै मददजों माने बिल पास खालामना, माने पास खालामनानै लानाय आरो मोनसेया जाबाय जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय गोबां माखासे फरायसालिफोर, एलपि, एमइ, हाइ स्कुल, secondary school, कलेजफोर जेसेबां दङ, जायफ्रानाखि दिनैसिम प्रभिन्सियेलाइज जायाखै, बेफोर गासैबो स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज अर्थात सरकारि खालामनायनि आयदाखौ लानानै बेवहाय मोनसे जोङो बिल उत्थापन खालामदों आरो बे बिल उत्थापन खालामनायखौ पास खालामनो थाखायनो दिनैनि सेसनखौ लिंनाय जादों। जों बयबो मिथिगौ जे बिटिसि ओनसोलाव गोबाव सम मोनसे बेवहाय आलादा रायजोनि सोमावसारनाया जाबोबाय थादों। मालाबा गनतान्त्रिक भाबै सोमावसारनाया जाबोदों आरो मालाबा मालाबा गोबां माखासे हाथियार दैग्रा आफादफ्रा हाथियारनि गिलु बालु सोमावसारनाय जाबोदों, जायनि थाखाय बे ओनसोलाव थासारिया दुंहाव जानायनि थाखाय जोंनि सोलोंथाइ बिफाननि अफिसारफोर बिथांमोनहा जोंनि ओनसोलाव फरायसालिफोरखौ नोजोर होबोनो हायाखै। जोंनि गोबां जायगायाव फरायसालिफोरखौ गायसनबोनो हानाय जायाखै। जेरावनाखि सोलोंथाइ गैया, जेरावनाखि सोलोंथाइनि दरखार फरायसालिया गैया, बेफोर जायगायाव बेनि थाखायनो फरायसालि गायसननो जोंहा बै समाव थासारिया माने दुंदुं हाव जानायनि थाखाय जों मावनो हाबैयाव उनावहालागै जेब्ला थासारिया गोजोन फैयो, होमबा लासै लासै फरायसालिफोरखौ गायसननाया आराम्भ' जाबोदों। आसामाव जे गायसनदों, बिनि बेसेबांबा गोबाव उननि उनावसो बे फरायसालिफोरखौ गायसननानै लानाय जादों। दा बेनि थाखायनो आसामनि थुलुनाजों जोङो जुदि नायो होमबा बिटिसि ओनसोलनि फरायसालिफ्रा गोबां उनाव गायसनजानाय आरो बेफोर फरायसालिफोरखौ आसामजों लोगोसे प्रभिन्सियेलाइज खालामोबा जोंनि जायगानि फरायसालिफ्रा प्रभिन्सियेलाइज जाया। फारसेथिंजाय मोनसे खोथाया जाहैबाय जे जोङो आसामनि आयेनजों फरायसालिफोरनि प्रभिन्सियेलाइजखौ खालामनायनि गोनांथि गैया। मानो होनोबा बिटिसिआ गावनो सिक्स सिडिउल आरो सिक्स सिडिउलनि ट्रेन्सफार आरो एन्ट्रास्टेड साबजेक्ट जोंनि सोलोंथाइ बिफाना। बेनि थाखायनो सोलोंथाइ बिफाननि सायाव जोंहा संबिधाना, आयेना जोंनो मोनसे अधिकार होदों जे बिटिसिआनो गावनि ट्रेन्सफार एन्ड एन्ट्रास्टेड साबजेक्टनि सायाव आयेन बानायनानै प्रभिन्सियेलाइज खालामनो हायो, स्कुलफोरखौ सालायनो हायो। स्कुलफोरखौ माने माबोरैहाय जोङो सोदांनांगौ, माबोरै फोसाबनांगौ, बेनि आयेन खानुनखौ जोंनो बानायनो हायो। असम सरकारा बेवहाय मावफैनांगौनि खुनु गोनांथि गैया, सोनारनांगौनि खुनु गोनांथि गैया। बेखौ नोजोर होनानै दिनै जोङो जोंनि बिटिसि ओनसोलनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय मोनसे उदां जोंहानो खमथा, स्वतन्त्र खमथा दं हिसाबै बे खमथाखौ जोङो एक्सारसाइस खालामनानै बिल उत्थापन खालामनो जोंनि आसामनि महामान्य गभर्नर बिथांनिसिम जों मोनसे आर'जलाइ दैथायहरदों आरो बे आर'जलाइखौ जोंनि आसामनि महामान्य गभर्नर बिथां, गभर्नर सारा, माने बिथाङा गनायथि होनानै जोंनो मैया मोनाबिलियाव बे बिलखौ एसेम्ब्लियाव दैखांनानै पास खालामनो हागोन होननानै जोंनिसिम मोनसे लाइजामखौ हरबाय। आरो बिथांनि हरनाय लेखानो जोङो दिनै बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय बानायनाय बिलखौ जोङो दिनै पास खालामनानै लानो थाखाय हाउसआव दिखांनाय जादों। बेवहाय सावरायनायाव जोंनि माखासे थान्दै बिथांमोनहा बाहागो लादों। मानगोनां आगोलनि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बाहागो लादों आरो बिथाङा माखासे साजेसन होदों। बिथांनि माखासे साजेसनखौ जों गनायथि होदों आरो बिथांखौ आं बेनि थाखाय मोजां बुद्धि परामर्स अनुमदन होनायनि थाखाय आं बिथांखौ धन्यबाद होगोन। बिथांनि लोगो इएम, माने आगोलनि इएम, आथिखालनि एमसिएलए मानगोनां उइलसन हासदा बिथाङाबो बेवहाय मोनसे माखासे साजेसन होदों आरो बिथांनि साजेसनखौ जोङो खोनासंदों, लोगोसे मावफुंनो थाखाय जोंबो माने रादाय होदों। आरो बेबायदिनो मानगोनां रेखा रानि दास बर', आगोलनि मन्त्रि, एमसिएलए आथिखालनि, बिथाङाबो सावरायनायाव बाहागो लानानै जोंनि बिलखौ समर्थन खालामदों। उनाव जोंनि माने इएम रुलिंनिफ्राय देरहासार बसुमतारी बिथाङाबो बाहागो लादों, माखासे साजेसन होदों। बेफोरखौ जों गासैबो गनायनानै लानानै दिनै हाउसआव बयनिबो मददजों बे इडुकेसन बिलखौ पास खालामनानै लानो हानाय जाबाय। जोंनि थाखाय बे जारिमिनारि मोनसे जाफुंसार जानाय मोनसे हाबाफारि, गोसोखांजाथाव अरायबो माने मोनसे जारिमिनारि सान हिसाबै दिनैनि दिनखौ निस्सय जों बयबो माने रायखांनो गोनां जागोन। मानो होनोबा गोबाव बोसोर लिलाय लिलाय प्रभिन्सियेलाइज जानांगौ। बेफोर फरायसालिफ्रा गोबांबार आसाम गभर्नमेन्टनो जोङो बिल पास खालामना हरदोंबाबो जायाखैमोन। नाथाय এইबारनि बिल पास खालामनाया एसे आलादा रोखोमै आरो बिलखौ दैखांनायाव गभर्नरा गावनो बेवहाय जिहेथु बिथाङा पारमिसन होबाय, गनायथि होबाय, बे हिसाबै गभर्नरनि एसेन्ट मोनबानो बिला, गभर्नरनि अनुमदन सहि मोनबानो बे बिला पास जागोन आरो आयेनाव परिणत जागोन। बेखिनिखौ जों दिनै नेनानै थागोन। दा बेवहाय जोंहा गासै जोंनि फरायसालि हिसाबै जोङो जेसेबां माने फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो लादोंमोन, बेनि गेजेराव आं रायखांनो गोनां जागोन जे एल पि स्कुल हिसाबै गासै 690खान फरायसालिया, एल पि स्कुला प्रभिन्सियेलाइज जागोन। इउ पि स्कुल हिसाबै अर्थात एम इ स्कुल हिसाबै 217खानखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो लानाय जादों। हाइ स्कुल हिसाबै 109खान फरायसालिखौ माने लानाय जादों। हायार सेकेन्डारि फरायसालि हिसाबै 60खानखौ लानाय जादों। सेनियर हायार सेकेन्डारि अर्थात जुनियर कलेजखौ गासै 20खान लानाय जादों आरो कलेजखौ गासै 16खान प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि लादों। बेनि गेजेराव गंथाम कलेजआ माने खालि माने स्ट्रिम आयदाखौल', साबजेक्टखौल' थिसननांगौ, अलरेडि प्रभिन्सियेलाइजखा आरो माखासे 13थाया गोदानै प्रभिन्सियेलाइज जाथारनांगौ। दा गासै जोङो बेवहाय नुनो मोनदों, एल पिनिफ्राय सेनियर सेकेन्डारिसिम अर्थात जुनियर कलेजसिमाव 100 माने सरि 1073 माने 43था, 1043था स्कुल आरो कलेजफ्रा माने प्रभिन्सियेलाइज जागोन आरो बेजों लोगोसे 16थाखौ प्लास खालामदेरोब्ला जोङो गासै 1000 माने कि 1000 गासै 59था, 1059था फरायसालिखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनो हागोन। दा बेनि उनाव बेवहाय गासै बोसोराव बेसेबां बाजेटनि दरखार जागोन, थाखानि दरखार जागोन, बेबो स्पस्त लिरनाय दं। गासै 205 कौटि 83 सरि 88 लक्ष थाखा बोसोरिकिया बे प्रभिन्सियेलाइज खालामनाय स्कुलफोरनि बिनि गासैबो फोरोंगिरि, नन टिचिं स्टाफफोरनो बेथन होनाय, बायदिसिना एक्सपेन्डिसारखौ लाफानानै बे खरसा जागोन। बेखौ जोङो बिटिसिनि बाजेटआव हमनानै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बे थाखाखौ जों लाबोनांगौ। दा बेखिनि मोनसे बिलखौ जों पास खालामबाय। LM school, high school, senior secondary, junior college बिनि गासैबो प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बेस इयारखौ 2015 सनखौ लानाय जादों। इउ डायास कडखौ 2022-23निखौ लानाय जादों। बेनिफ्राय कलेजनि बेलायाव 2020सिमखौ जों लानाय जादों बेस इयारखौ। बे हिसाबै आं सानो गासैबो जोंनि फरायसालि, गासैबो जोंनि कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जानो थांगासिनो दङ आरो माखासे जायफोर एफा एनै बबेबा सर्टेजआव गंफा गंनै थालांगोन, बेखौ उननि पर्यायाव जोङो बिसार बिबिसना खालामनानै नायगोन। दा बेखिनिखौनो दिनै आङो माने फोरमायनाय जाबाय। गोजोन्थों।